Punari orang tadi marom nih. Punari orang tadi marom nih. Hai. Why police hai. Ini bisa orang tadi marom nih. Punari orang tadi marom nih. Hai. Why police hai. Renang justice. One justice. Ekonomi biar botol mulai dengan renang justice. Dari tadi marom nih. Punari orang tadi marom nih. We want justice. Renang justice. Why police hai. Why police hai. We want justice.
Juta, juta. ABP hoi hoi ABP hoi hoi Ereng-ereng Kiprasa Student Exam Rina Thangmani Bumani coba mari nai Ereng-ereng Kiprasa Student Exam Rina Thangmani Bumani coba mari nai ABP hoi hoi ABP hoi hoi Au Teresa Asum sa phai Bumani coba mari nai Au Nimora phai Bumani coba mari nai ABP hoi hoi Ron Pai Bumani coba mari nai Ron Pai Bumani coba mari nai Berhenti ya Pai Bumani coba mari nai Berhenti ya Pai Bumani coba mari nai Biar botol Pai Bumani coba mari nai Cricket stamp Pai Bumani coba mari nai Cricket bat Pai Bumani coba mari nai ইন্টারভিউ লইতেছে রাস্তাতে ওই ব্লক করছে যে তামনি বাকি নরক লামা কাছে না নাকা আর তাম তাকসা জরতে তাম তাম जों दिनै अमनि कायसारि जनितै लामा कासुलायमानि थांनाय 6 तारिख 1 मास 2024 सानमारियाव कायसासिनि DDM कलेजाव एग्जामिनेशन दंमानि 5th सेमिस्टारावनि जेफ्रो 5th सेमिस्टारावनि एग्जामिनेशन दिनानि थांगो आ जराव दगलाम नायसिन तंफ्रो आसमसा एबिपिनि दीपंकर दास बाय सरी दीप्तनु दास बाय सुजन पाल मुंगै खरक नै फायै सिनि खरकसा लिटन देबरमा मुंगै 5th सेमिस्टार परि तंनाय तिप्रासा स्टुडेन्ट आसमसा रिजन सारानो फायै सकलायै बन बुइ खिका बुमानि यागुलो बाइक चाबि बाय बखरो गरि ओइ बखरो खात्री खिका आ जराव बन बुजा कमा नुगै माना खायका सुमित देबरमा जेफ्रो सुमित देब्रो माना खायो बंनि एबिपि नि कुसुम फायै सुमित देब्रमाबो आ जराव लिटन देब्रो बाक्सा बुजाखा बुजाक मानि यागुलो कलेजनि मातो जत किसु कक सालाय मिमांसा बक दाग्रक मानि यागुलो निमांसा थांगेसिनि फानो बरक सामानि पायै मुथाक लायै पाइखा आ जराव बेन्डिस खावैया कुइ हस्पिटालाव तेबायसा कलेजाव थांफ्रुकाय एग्जाम पाइ थांका आफ्रुकाय आफ्रु जों अंको बाय थांलाय मानि प्रिन्सिपल बाय मालायना थांमानि आ जराव प्रिन्सिपल साव अमा हाइके बुइखिके तो सालिया आनि तो कुनु खायनानि सम्भव करे नर कायसा रिटेन सिरिदि आंताम खायमान होनै सावा प्रिन्सिपल ओंगाय जेफ्रु जों प्रिन्सिपल नि कक दागि मुंबाय रिटेन एप्लिकेशन सै दङ आ जरा हंगायनो आसमसा एग्जाम रिव्यु फायगा आ बुनाय ओंगाय आ बुनाय एग्जाम रिनाय फायगा ओंगाय बन सिनियांनि तिप्रासा कयेकजन रक बन सोंगै बन थाफ्रा फुंसा सिरि द्रप आ जरा खायनो एबिपि नि बर रक आउट दिरेस एबा आउट नि बरक आसमसा फायै जिनि तिप्रासानो कलेज नि गेट छवै आसमसा जेबाबे हामला खायबेका अम जेबाबे पशु पाखि जेबन वाग्रनो बथाना सकां बुमा हायकै बुखा आसके बुखा सि तिप्रासा रक जे मानो जे तांगो जे तिप्रासा नुगो अमनो सि बुसियो ते अम सिमिया बाक्सा खेतो रिफ्रि किसुदो बुजाखा ते अम सिमिया बाक्सा अफिस तिलाव गारि कारण हिनै थांपुरुसु त बाइक बाय थांगै एबिपिनि किसु लग्रक बगनो जे स्टेशन गारि नासिं तंनाय आ बरक मुसु बुइखा तै दुकान माने पाइना हनै बासै तंमा जरक ब चिन बरक न बुखा बरक माहाय तो आपने नरखे यो थानाव केस रखे अमनि यागुलो जों हस्पिटाल नारिया कोय फय पुलिस फायर खलायगा केबा फय पुलिस ताबुसु जरा कुनु मुंसा एक्सन नाहरिया ग्रेप्तार ब ताबुसु बर खलायसे केको जे बुनाय आक्रमणकारी रकमा अमनो जोंनायो चिनि नायमुं गाय जे बुनाय बरक न कलेज नि स्टुडेन्ट गा कलेज नि डिसमिस खालायनांगौ आइन नतबाबे जेबाबे सास्ति दङ आ सास्ति रिजाकना नंगौ ताई सिनि तिप्रासा DDM कलेज परि तंनाय तिप्रासा जत स्टुडेन्ट न सिकुर क्लिं तंमान रंग सिकुर खालायना नंगौ
taksa jorate apne koita jorate koita ni simi lama kasung mani koita jorat tong nai जों 6टानि सिमि लामा कासुमानि कयटा जरा दंनाय ताबो जरासिनि ग्रेन्ड डिग्री যতটুক পর্যন্ত আজ যে বুনাই আক্রমণকারীরানো রमै শাস্তি দিনানি এবা বকনি আইনত বাবে বকনো গ্রেপ্তার খায়াসাক जों मर लामा रसकला taksa jorate ke boda phaipeka okra rok ba school ni ba procession ni ba die kuno jaga ni borok rok phai apne samne ताबो जराफान फायको जों नायो जों बाय सिनि डिएम सार कक साबायतु एसडिएम सार कक साबायतु एसपी साबायतु एबा एडुकेशन डिपार्टमेन्ट फाइ जों कक साबायतु सिनि कायसा सल्युशन खायख्लांथु तामनि गांखाय तिप्रासा अमा हायकेले सालबुरुम न बुजागि तंखांखाय बायके सिनि तिप्रासा स्टुडेन्ट किरि बाहायके रोंनाय बाहायके परिनाय अमा सिनि सिकुर नांगौ लाइफ सिकुर नांगौ अमनो तैनो सोंथिनि म लामा कासलायनि bisa soton lama bisa baik